लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो काइन मास्टार एप्सनि गेजेरजों माबोरै भिडिअ एडिट बानायनानै लानो हायो। दा गोबां मानसियानो मोनथिखायो आरो गोबां मानसियानो मोनथियाबो। दा जोंनि गोबां गिदिर गिदिर इउटुबारफ्राबो काइन मास्टारजोंनो भिडिअखौ एडिट बानायो लोगोफोर। दा जायफ्रा मोनथिया नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो जायफ्रा दासिमबो काइन मास्टार एप्सखौ डाउनलड खालामनानै लायाखै, थाबैनो डाउनलड खालामनानै लादो। बेखौ प्ले स्ट'रावनो एभेलेबेल मोनो। दा आंना अलरेडि डाउनलड खालामनानै लाखानाय। आं दा काइन मास्टार एप्सखौ अपेन खालामनानै लानोसै। दा काइन मास्टार एप्सखौ अपेन खालामनानै लानाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन लोगोफोर। नै क्रिएट निउ, नोंथांमोना बे क्रिएट निउ अपसनाव खनसे थुनानै होदो। बिनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेबायदि अपसन, बेनो जाहैबाय रेशिय', भिडिअनि रेशिय'। नोंथांमोना मा टाइपनि भिडिअ बानायनो। नोंथाङा इउटुबनि भिडिअ बानायनोब्ला नोंथाङा नैबे 16.9 फार्स्टनि अपसनाव क्लिक खालामनांगोन। इन्सटाग्रामनि भिडिअ खालामनोब्ला नोंथाङा 9.16 बेयावनो क्लिक खालामनांगोन। नोंथांमोना आरो फेसबुक पेजनि भिडिअ खालामब्ला 1.1 रेशिय'आव सेलेक्ट खालामनांगोन। दा आं नैबे 16.9आव क्लिक खालामनानै नैबे क्रिएट अपसनाव थुनानै होनोसै। क्रिएट अपसनाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि जेसेबांनाखि गेलारिनि भिडिअ फटक बियो श' जाजोबगोन लोगोफोर। नै दा नोंथाङा नोंथांनि मा भिडिअखौ एडिट बानायनो बेखौ लाबोदो। दा आङो नैबे भिडिअखौ एडिट बानायगोन लोगोफोर। नै दा नोंथांमोना बेखौ एडिट बानायनो थाखाय नोंथांमोना जुदि ट्रिम्स माने दाननो, नोंथांमोना दाननो गोसो दङब्ला नोंथांमोना नोंथांनि बे भिडिअआव अबावबाफोर माबाफोर भुल मोनदोंब्ला, नोंथाङा माबाफोर भुल बुंसनदोंबा बा नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ अबेखौबा जायाखै मोनदोंबा, अबेबा पार्टखौ जायाखै मोनदोंबा नोंथांमोना नैबे ट्रिम अपसनखौ सेलेक्ट खालामदो। नोंथांमोना आगसि फारसे भिडिअनि आगसि फारसेनिखौ दाननो ना आगदा फारसेनिखौ दाननो लोगोफोर। नै जुदि आगसिनिखौ दानोब्ला नोंथांमोना नैबे ट्रिम लेफ्टखौ होदो, आगदा फारसे दाननोबा नोंथांमोना नैबे ट्रिम राइटखौ होदो। दा नै आंना आगसि फारसेनि भिडिअआ डिलाइट जाबाय। दा नोंथांमोना बे काइन मास्टारनि गेजेरजों नोंथांमोना जायफ्रा भिडिअ एडिट खालामबाय थागोन अब्लानो नोंथांमोना लासैनो रोंलांगोन लोगोफोर। बे काइन मास्टारावनो दा गोबां रोखोमनि अपसनफोर नुनो मोनगोन। नोंथांमोना जायफ्रा भिडिअ एडिट खालामगोन काइन मास्टारखौ नोंथांमोना गोसोबायदि बेयावनो मा नांगौ मोनजोबगोन लोगोफोर। दा नै नोंथांमोना जुदि भिडिअखौ दानस'नो गोसोब्ला नोंथांमोना नैबे अपसनाव ट्रिम अपसनाव क्लिक खालामदो। आरो नोंथांमोना नोंथांनि भिडिअनि साउन्ड कुवालिटिखौ खमायनो सानदोंब्ला नोंथांमोना नैबेखौ होबानो जाबाय। नैबे मिक्सार अपसनाव फैनानै नोंथांमोना नोंथांनि साउन्डनि कुवालिटिखौ बेसेबां पारसेन्टआव दोननो नोंथाङा नोंथांनि गोसोबायदि बेखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा आङो बेखौ 50% खमायनानै लाबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेबायदि नोंथाङा आरो नोंथांनि भिडिअआव भिडिअफोर सोनोब्ला, नोंथाङा माबाफोर मिउजिक सोनोब्ला नोंथाङा नैबेहाय भिडिअआव फैनानै नोंथांमोना नैबेखौ नोंथाङा मा फल्डाराव दोनदों बेखौ नागिरनानै नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। दा आङो जेबो मिउजिक दोनथ'ला, आंना अलरेडि मिउजिक गोनां भिडिअखा। आरो नोंथांनि भिडिअआ नोंथाङा नोंथांनि भिडिअआव माबाफोर भइस रेकर्ड बुंनो गोसो दंब्ला, माबाफोर बुंनांगौ दङब्ला नोंथांमोना नैबे रेकर्ड अपसनाव थुनानै बुंबानो जाबाय लोगोफोर। नै दा नोंथांमोना रेकर्डआव होदो, नैबे स्टार्ट अपसनाव होनाय लोगो लोगो नोंथांनि रेकर्डआ स्टार्ट जागोन लोगोफोर। दा बेबायदिनो नोंथांमोना नोंथांनि भिडिअखौ गोबां रोखोमनि एडिट बानायनो हागोन। आरो जोङो जेला गिदिर गिदिर इउटुबारफोरनि भिडिअफोरखौ नायो अब्ला जोङो बिसिनि ब्लग भिडिअखौ नायोब्ला जोङो माखासे फानि टाइपनि भिडिअ क्लिप नुनो मोनो लोगोफोर। दा बेखौ माबोरै होनो? दा बेखौ होनोब्ला नोंथांमोना नैबे लेयार अपसनाव खनसे थुनानै होनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना नैबे मिडिया अपसनाव खनसे थुनानै होनांगोन। मिडिया अपसनाव थुनानै नोंथाङा मा फानि टाइपनि भिडिअखौ एड खालामनो सानदों नोंथांमोना बेखौ एड खालामनानै लाबानो जाबाय। दा एग्जाम्पल हिसाबै आं बेयाव जिखुनु मोनसे फानि टाइपनि भिडिअ एड खालामनोसै। नै नोंथांमोना नायबानो जाबाय। आं दा बेयाव आंनि मोनसे भिडिअआव ब्लग भिडिअ नङाब्लाबो आं नोंसिनो देखायनो थाखाय मोनसे नैबे गथ' मिनिनायखौ आङो माने एड खालामनानै देखायबाय नै लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौ क्रप खालामनो गोसोबा क्रप खालामनो हागोन। नै क्रप अपसना नैबे क्रप अपसना गाहायावनो दंखायो। नै नोंथांमोना बेखौ मा डिजाइनै होनो, मा डिजाइनै क्रप खालामनो नोंथांमोना क्रप खालामनानै लाबानो जाबाय। दा आं बेखौ मानसिखौल' दोनगोन आङो। दा बेखौ आङो नैबे खना फारसे दोनगोन आं लोगोफोर। दा नोंथांमोना अबे साइडआव दोनगोन बे नोंथांनि सायाव जागोन। दा जोङो बेबायदि फानि टाइपनि एड खालामनाय भिडिअफोरखौ जोङो गोबां गिदिर गिदिर इउटुबारफोरनि गेजेराव नुनो मोनो लोगोफोर। दा नोंथाङाबो बेखौ लागायनो गोसोबा लागायनो हागोन। नै दानिया आं प्ले खालामनानै दिन्थिनोसै। दा लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय आंना नै दा फानि क्लिपआ एड जाबाय लोगोफोर आंनि भिडिअनि गेजेराव। दा नोंथांमोनाबो जायफ्रा ब्लग खालामो बा ब्लग भिडिअ बानायो नोंथांमोनाबो बेबायदिनो एड खालामनानै लानो हागोन। दा नोंथांमोना गोबां रोखोमनि सोलोंनानै लानो हागोन बे काइन मास्टारनि गेजेरजों। दा जाखिनि आङो मिथियो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौल' दिन्थिदों लोगोफोर। दा आंबो बारा मिथिजोबा, जायफ्रा काइन मास्टारखौ इउस खालामबाय थागोन बिथांमोना अलरेडिना आरामसे रोंलांखागोन आरोखि। आरो नोंथांमोना नैबे लेयार अपसनाव थुनानै नायोब्ला नोंथांमोना नैबे टेक्स्ट अपसनाव नोंथांमोना गाव गावनि नामफोर बा गाव गावनि चेनेलनि नाम लिरनानै लानो गोसोब्ला लिरनानै लानो हागोन। दा बेयाव आंबो आंनि चेनेलनि नामखौ होनानै लानोसै, RM बड' ट्रिक लिरनानै लानोसै लोगोफोर। दा नोंथांमोनाबो गाव गावनि चेनेलनि नामखौ होनानै लानो हागोन बेबायदिनो। दा बेयाव आंबो आंनि चेनेलनि नामखौ होनानै लाबाय। दा नोंथांमोना बेयाव अबे साइडआव दोननो, दा नोंथांमोना बेखौ गिदिरबो खालामनो हागोन फिसाबो खालामनो हागोन। दा आं बेखौ नैबे खनायाव दोननानै लानोसै। बेनि उनाव आङो नैबे फ्रन्टआव थुनानै होनोसै। फ्रन्टआव थुनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ मा स्टाइलाव होनानै लानो बियो नोंथांनि सायाव जागोन। दा आं जिखुनु मोनसे होनानै लानोसै लोगोफोर। दानिया कालार, नोंथाङा बे लिरनायखौ कालार दोननो ना मानो, नोंथाङा मा कालार होनानै लानो, आं दा बेयाव जिखुनु मोनसे कालार होनानै लानोसै। बेनि उनाव नैबेहाय डानाव क्लिक खालामसै। बेनि उनाव नोंथांमोना नैबे लिरनायखौ नोंथांमोना बेसे गोलाव होनो, नोंथांमोना बेखौ भिडिअजों समानबो दोननानै लानो हागोन। दा आं बेखौ भिडिअजों समान होनानै लानोसै नैबे लिरनायखौ। दा नोंथांमोना बेक फैदो। दा बेनि उनाव नोंथांमोना बे लिरनायखौ नोंथाङा भिडिअजों समान बोनानै लादो ओरैजाय। आं दा बे आंनि लिरनायखौ आङो भिडिअजों समान बोनानै लाबाय। बेनि उनाव नै नोंथांमोना दा बेबायदि नुनो मोनगोन। आरो दा नोंथांमोना नैबे लेयार अपसनाव थुनानै नायोब्ला नोंथांमोना नोंथांनि माबेबा पार्टखौ नोंथाङा प्राइभेसि दोननो सानदोंब्ला बा नोंथाङा माबेबा बुस्थुखौ नोंथाङा होथेनो सानदोंब्ला नोंथांमोना नैबे मिडियानि सेकेन्डनि अपसन इफेक्ट अपसनाव खनसे थुनानै होबानो जाबाय। इफेक्ट अपसनाव थुनानै होयोब्ला नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुगोन। नोंथांमोना नैबे ब्लार अपसनखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा नोंथाङा अबे पार्टखौ होनो नोंथाङा बेखौ बेक खालामनानै नोंथाङा नोंथांनि अबे बुस्थुखौ नोंथाङा प्राइभेटआव दोननो सानदों नोंथाङा बेखौ नोंथांनि हिसाब बायदि होनानै लाबानो जाबाय लोगोफोर। दा आङो नै बेखौ नैबे हिन्जावनि मोखांखौ होथेनोसै। नै नोंथाङा बेखौ बेसेबां पारसेन्ट होगोन बे नोंथांनि सायाव। दा आङो बेखौ फुल होनानै लानोसै, बेक होनोसै आङो। दा नै आंना नैबे सासे मानसिनि मोखांखौनो नुला लोगोफोर। दा नोंथाङा बेखौ बेसे गोलाव होनानै लानो नोंथाङा नोंथांनि भिडिअनि हिसाबै होनानै लाबानो जाबाय। दानिया आङो बेक होनोसै नै लोगोफोर। दा नोंथांमोना बेबायदिनो गोसोबायदि काइन मास्टारनि गेजेरजों एडिट खालामनानै लानो हागोन। नै दा आंना बेबायदि आं नोंथांमोननि सिगाङाव एग्जाम्पल हिसाबै दिन्थिबाय। नै दा नोंथांमोना लेयाराव थुनानै नायोब्ला नोंथांमोना नैबे पेन्सिल आइकनाव क्लिक खालामोब्ला नोंथांमोना नोंथांनि भिडिअनि माबेबा पार्टखौ नोंथांमोना हाइलाइट खालामनो सानदोंब्ला माखौबा दिन्थिनो सानदोंब्ला नोंथांमोना बेबायदि थिर आइकन होनानै दिन्थिनो हागोन लोगोफोर, हाइलाइट खालामनानै। दा बे आंनि थाखाय इम्परटेन्ट नङा, होनब्लाबो मालाबानि समाव गोनांथार जायो। नोंथांमोना जुदि नांगौ जायोब्ला नोंथांमोना बेबायदिनो होनानै लाबानो जाबाय। दा आंनि भिडिअआ नै लोगोफोर दा बेबायदि जानानै दङ, माने आं नोंथांमोननि सिगाङाव एग्जाम्पल हिसाबैसो दिन्थिदों। नोंथांमोना जायफ्रा काइन मास्टारखौ इउस खालामगोन नोंथांमोना एसेब्लाबो बुजिखागोन। दा नोंथांमोना आरो बे भिडिअआव थुनानै नायोब्ला नोंथांमोना नैबे स्पिड अपसन नुनो मोनदों। दा नोंथांनि भिडिअआ बेसेबां स्पिड, अभार स्पिडद्रायबा नोंथाङा बेखौ लासैबो खालामनो हागोन, आरो नोंथांनि भिडिअआ जुदि लासैद्रायबा नोंथाङा बेखौ स्पिडबो होनो हागोन, माने खरायावबो होनो हागोन। दा बे नोंथांनि सायाव लोगोफोर, नोंथांनि भिडिअआ मा, नोंथाङा बेखौ मिडियामावबो होनो हागोन, जुदि लासै खालामबा लासैयावबो होनो हागोन, खरा खालामबा खरायावबो होनानै लानो हागोन। दा नोंथाङा नोंथांनि गोसोबायदि होनानै लाबानो जाबाय। आरो नैबेयाव नुनो मोनदों पेन इज जुम लोगोफोर, नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ माबाफोर जुम खालामनो गोसो दंब्ला जुमबो खालामनानै लानो हागोन। नै दा आं बेखौ आंनि भिडिअखौ एसे जुम खालामनानै दिन्थिनो। नै नोंथाङा बेसेबां जुम खालामगोन नोंथाङा नोंथांनि भिडिअनि हिसाबै नोंथाङा जुम खालामनानै लाबानो जाबाय। दा आं बेखौ जुम खालामनानै होबाय लोगोफोर। नै जुम खालामनानै नोंथाङा बेक होदो। दा नोंथांनि भिडिअआ गिदिरसिन बा नोंथांनि भिडिअआ खाथिसिनाव फैबाय लोगोफोर। नै नोंथांमोना नायनो हागोन। आरो नोंथांमोना नोंथांनि भिडिअआव माबाफोर फिल्टार लागायनो गोसोब्ला फिल्टारबो लागायनो हाबावगोन। नै नोंथाङा नैबे फिल्टार अपसनाव थुनानै नायोब्ला नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनजोबगोन। नै नोंथांमोना नोंथांनि भिडिअआव माबायदि फिल्टार होनानै लानो नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ नायनानै होनानै लाबानो जाबाय लोगोफोर। दा गोसो बायदि नोंथाङा होनानै लानो हागोन। नै फिल्टार अपसन दंखायो, दा आङो बेखौ जेखौबो होनानै लाला। जुदि नोंथांमोना सोरबाफोर होनो गोसो दङब्ला होनानै लानो हागोन नोंथांनि भिडिअ बायदि, नोंथांनि भिडिअखौ नायनानै। दा बेबायदिनो नोंथाङा काइन मास्टारनि गेजेरजों जेरै गोसो एरैनो एडिट बानायनानै लानो हागोन लोगोफोर। दा नै बेयाव गोबां रोखोमनि अपसनफोर दङ, जेखौ नांगौ बेखौनो होनानै लादो नोंथांमोना। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। जाय नोंथांमोना काइन मास्टारजों दासिमबो भिडिअ एडिट खालामफेराखै, बेबायदिनो एडिट खालामनानै लाबानो जाबाय। दा नोंथांमोना बे भिडिअखौ सेभ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे गोजौनि थिर आइकनाव होनानै लादो। बेनि उनाव नै बेबायदि अपसन नुनो मोनगोन HD SD, माने जेब्लायबो नोंथांमोना HD खौ होनानै लानांगोन। HD खौ होयोब्ला नोंथांनि भिडिअआ हाइ कुवालिटिनि जागोन लोगोफोर। दा आं बेखौ सेभाव होनानै लानोसै। दा सेभाव होनाय लोगो लोगो नोंथांनि भिडिअआ गेलारियाव सेभ जागोन। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो। आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। बाय बाय लोगोफोर।